खुलुमबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों चिरां जिल्लानि बिजनी आमटेकायाव जोलुर बादायलायनाय। गयबारि ब्लकनि बिपिएफ मावखुलियाव गोबां सुबुंफोरा जयेन जाफैदों। मेघालय हादरसानि हाबग्रा लामा एबा एन्ट्रि पइन्टखौ बन्द खालामगोन। राम मन्दिर लुनाय खामानिया जागायबाय। मैहुर सल'मानि लिरगिरि धरनीधर औवारिया रुंसारि जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। 20 आगस्ट खालारखालि मेघालयानि चिफ मिनिस्टार कनरेड के सांमाया मेघालया हादरसानि हाबग्रा लामाखौ बन्द खालामगोन होननानै गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला दान मोनसेयाव 1 सप्ता बन्द खालामनाय जागोन। बेखौ फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय मावफुंनाय जागोन आरो दान मोनथामसिमल' मावफुंगोन। बे थांखिखौ हादरसानि कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै लानाय जादों। दासान्दि मेघालय हादरसायाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया 1457 सा, रिकभार जादों गासै 685 सा आरो थैनायनि अनजिमाया 6 जाबाय। 20 आगस्ट खालारखालि राम मन्दिर जन्मभूमि ट्रास्टआ फोरमायदों दि अयोध्यायाव राम मन्दिर लुनाय खामानिया जागायबाय होननानै। खौरां मोननाय बादिब्ला राम मन्दिर लुनो गोनां जायगा एबा हाखौ इन्जिनियारफोरा आनजाद नायगासिनो दं। बे मन्दिरखौ गोदोनि बादि एबा एन्साइन्ट ट्रेडिशनेल कन्स्ट्राक्शन टेकनिकजों लुनाय जागोन आरो बे राम मन्दिरखौ आबुङै लुफुंनो 30-40 दानसो नांगोन। 20 आगस्ट खालारखालि चिरां जिल्लानि बिजनी आमटेकानि सिङाव थानाय दैखरगुरि गामियाव जोलुर बादायलायनायनि जोबथि सान। बे जोबथि सान बादायलायनायाव बाहागो लायो बावैसो सिगां बर'नि 3थि गोरोबथायाव सासे सिगनेटरि, मानगोनां एनडिएफबिनि गोख्रों दैदेनगिरि बि सावरायगोरा आरो बर'नि सासे हाथरखि बक्सिं गेलेगिरि थरायना फैलाव बसुमतारी। बे जोबथि गेलेनायाव बादायलायो सुबाइजार फुटबल क्लाब आरो हाथिमारा फुटबल क्लाब आरो बे बादायलायनायाव हाथिमारा फुटबल क्लाबा गलसेयाव देरहासार जायो। लोगोसे मोनसे ट्रफी आरो 30 केजि अमा बेदर मोननो हायो आरो रानाप हानजायाबो मोनसे ट्रफी आरो 20 केजि अमा बेदर मोननो हायो। बियो फर्स्ट इंटरनेशनल वर्ल्ड चैंपियन ब्रॉन्ज मोननो हादों। बेनिफ्राय 2015आव चाइनायाव एशियान चैंपियनशिप ब्रॉन्ज मेडल मोनबोनो हादों आरो बेनि उनाव 2018आव सोफिया बाल्गेरियायाव सिल्वर मेडल मोनबोनो हादों आरो बे सेम इयारावनो 2018आव निउ दिल्लीयाव गोल्ड मेडल मोनबोनो हाबावदों आरो बावैसोनि उनाव 2020आवनो सार्बियायाव सिल्वर मेडल मोनबोनो हाबावदों। एशियान चेम्पियनशिपआव ब्रन्ज मेडल देरहानो हादों आरो आङो नै दा 2018आव आङो निउ दिल्ली अपेन इन्डियायाव आङो गल्ड मेडल देरहानो हादों आरो नै दासो 2020 फेब्रुवारियाव आङो सिल्भार मेडल मोननो हादों सार्बियायाव आरो आं आसा खालामो दे बयबो माने मोजाङै माने प्लेयारफ्रा जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट एबा बेफोरो गासिबो मोजाङै गेलेनो हाथों आरो आंनि फंबाय बा बिदा बिब' बिनानावमोन मोजाङै माने आंखौ सापर्ट होयोबा आं दा नेक्स्ट अलिम्पिकनि थाखाय आं ट्राइ खालामगासिनो आरो लकडाउनबाबो आङो ओरैनो जिरायनानै थायाखै। आं न'आवनो जा हायो बेखौनो आङो प्रेक्टिस होगासिनो आरो अल दा बेस्ट फुटबलार्स एन्ड थेंक इउ स' माच। बे खौरांखौ दैथायहरदों बिजनीनिफ्राय खौरांगिरि खनिन बसुमतारी। 20 आगस्ट खालारखालि गयबारि ब्लकनि बिपिएफ मावखुलियाव फैगौ बिटिसिनि बिसायख'थियाव देरहासार खालामनो थाखाय गासै 1600 सुबुंफोरा बिपिएफ हानजायाव जयनिं जाफैयो। सुलु मोननाय बादिब्ला बिपिएफ हानजायाव जयेन जानाय सुबुंफोरा फ्रायानो गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय ओंखारना बिपिएफ हानजाखौनो देरहासार खालामथारनो जयेन जाफैदों। बे जयेन जाफैनाय सानखालि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों श्रीमती प्रमिला रानी ब्रह्म। बे मेलावनो श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मआ फोरमायदों दि बे खेबावबो बिपिएफ राजखान्थि हानजाया देरहासार जाना आरो फिन सरकार दाफिननाय जागोन।
बेबायदि दा बेक्तिगत भाबै ट्रेक्टर लानायनि जुदि सुबिदा थायोमोनबा जेनेबा लागौमोन खिन्थु इउजि ब्रह्ममोना नांगोलखौ गाखोद होनानै ट्रेक्टरजों हाग्रामाखौ सेस खालामनो थाखाय नाजानानै ट्रेक्टरसिम लादोंमोन खिन्थु साबसे जोंनि आबादारिया ट्रेक्टरजों हाल एवनो क्षमता मोनाखै गतिके ट्रेक्टरा नांगोलखौ फोजोबनो हाया ट्रेक्टरा जाहैबाय गोदो जोंनि आबै आबौमोननि आगिनि बिफानि आमोलनिफ्राय फैनाय नांगोल সেইকাৰণে ক'ব পাৰোঁ আমি দায়িত্ব লওঁ আমি সকলোৱে দায়িত্ব লওঁ আমি এমএলএ বিধায়কসকলে মিলি পেলাই দায়িত্ব লওঁ আমি পৰামৰ্শ দিম কোনটো দিশটো ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিলে প্ৰথমতে অগ্ৰাধিকাৰ দি পেলাই কাম কৰিলে ৰাইজে ভাল পাব ৰাইজৰ উন্নয়ন হ'ব সেই দিশত আমি এডভাইজাৰী বৰ্ডৰ নিচিনা আমি এইবাৰৰ পৰা নেতৃত্ব দিবৰ কাৰণে আমি ভাবিছোঁ চীনৰ শ্ৰদ্ধা ৰাইজসকল নিৰ্বাচনৰ তাৰিখ এতিয়াও ঘোষণা কৰা নাই আৰু দিন হয়তো লাগিব পাৰে COVID-19ক লৈ আৰু দিন পিছুৱাই যাব পাৰে আমি আশা কৰিছিলোঁ ছেপ্টেম্বৰ মাহৰ ভিতৰতে হ'ব বুলি সেইটো নহ'ব পাৰে কাৰণ কোভিডৰ যিটো আক্ৰান্তৰ সংখ্যা দিনক দিনে বাঢ়ি গৈ আছে गरेस्वर समष्टियाव माबादि प्रिपेयार जादों होननानै सोङोबाथ' जोङो 100% प्रिपेयार जोङो गामिबो हाबबाय आरो दस्रा जिखिनि जाथि गोष्ठीनि मानसिफोर दं बिथांमोनजोंबो जोङो सावरायगासिनो बर' गामिफोरावबो जोङो जोंनि बाथ्राफोरखौ बुंबाय आरो दिनैनि दिनाव माने समष्टिनि प्राय जोङो 60% भट माने जोंनि फेभाराव फैनायखौ जोङो नुगासिनो আজি গয়বাৰী সমষ্টি আমাৰ কাৰ্যালয়ত বিভিন্ন দল সংগঠন যেনে মানে UPPL BJP কংগ্ৰেছ আৰু বিভিন্ন ব্যক্তি বিশেষ আমাৰ BPF দলত 1600 মানে 1687 জন জইনিং হৈছে তো আজি আমাৰ যিখিনি ব্যক্তি ইয়াত জইনিং কৰিলে বা যোগদান কৰিলে তেখেতসকলে আমাৰ গয়বাৰী সমষ্টিত BPF দলৰ যি শক্তি এই শক্তি দুগুণ বৃদ্ধি কৰিছে আৰু আমি আজি ডাঠিকে ক'ব পাৰোঁ গয়বাৰী সমষ্টিত আমাৰ সন্দীপ বসুমতাৰীৰ জিতাটো 100% আমাৰ কিবা হৈছে নিশ্চিত হৈছে UPPL কোনো কাৰণতে পৰিষদ গঠন কৰিব নোৱাৰে তেওঁলোকে 3-4টা সিট পাব পাৰে সভাত আমিতো এতিয়ালৈকে ক্লিয়াৰলি দেখা নাই কোনখন সিট UPPL পাব আৰু প্ৰমোদ বড়োটো 2টা সিটতে হাৰিব আজি যিটো মানে ইয়াত তামোলপুৰত আহি যিটো পৰিস্থিতি দেখা পাইছোঁ প্ৰায় 1687জন বিভিন্ন দলৰ কৰ্মকৰ্তাই BPF দলত যোগদান কৰিছে আৰু প্ৰমোদ বড়োৰ কিছুমান যেটো সিদ্ধান্ত মানে অতি দুৰ্ভাগ্যজনক সিদ্ধান্ত তেওঁ ককলাবাৰীত যায় যেটো মানে তাত ইলেকশন খেলিলে তেওঁৰ লগত চুক্তিত স্বাক্ষৰ কৰা এজন স্বাক্ষৰকাৰী তেওঁক হাৰাবৰ কাৰণে তেওঁ যদি যায় 4টা NDP গ্ৰুপৰ অন্যতম মানে এজন মানে সভাপতি ধীৰেন বড়ো সমষ্টিত তেওঁ প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰা মানে চুক্তি স্বাক্ষৰকাৰীৰ মাজতে মানে মিল নাই खौरांखौ दैथायहरदों तामुलपुरनिफ्राय सुक्रान्त बर'आ बर' थुनलाइ मुलुगनि सासे गोख्रों थुनलाइगिरि मैहुर सल'मानि लिरगिरि गेदेमा धरनीधर औवारिया मैया मोनाबिलिनि 8:30 रिंगा समाव जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलांबाय बिथां गेदेमाया इं 1948 मायथाइनि 4 डिसेम्बर खालि दानि बरपेटा जिल्लानि लुवासुर गामियाव जोनोम जादोंमोन बिथांनि बिफानि मुङा रुंसारि चन्द्रकान्त औवारि आरो बिमानि मुङा दुबिवाला औवारि बिथां गेदेमाया थांना थानाय समाव गोबां थुनलाइफोर सोरजिलाङो बिथाङा सोरजिनाय थुनलाइफोरा जाबाय इं 1971 मायथाइयाव फोसावजानाय मोदै खन्थाइ बिजाब इं 1978-79 मायथाइयाव फोसावजानाय सुंद' सल' बिजाब गान्दु सिंनि लाइजाम गांसे आरो इं 1980 मायथाइयाव फोसावजानाय सल'मा बिजाब मैहुर बेनि अनगायैबो बिथाङा गोबां समाजारि हाबा मावदोंमोन बिथाङा इं 1975 निफ्राय 1980 मायथाइसिम बरपेटा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन इं 1983 निफ्राय 86 आरो इं 1987 निफ्राय 90 सिम
बिथाङा बर' थुनलाइ आफादनि सुजु आफादखौ दैदेनदोंमोन। बिथाङा बर' रेबग्रा जथुमनि सुजु आफादनि सासे लोगो सुजुगिरिमोन। गेदेमा धरनीधर औवारी बिथाङा सासे खन्थाइगिरि, सुंद' सल' लिरगिरि आरो सासे गोख्रों सल'मागिरिमोन। बिथांनि थुनलाइ सोरजिया बर' थुनलाइनि मोनसे बेसेन गोसा सम्पद। बेनि थाखाय बिथांनि मुंखौ अराय गोसोखांगोन। बिथां गेदेमाया 71 बोसोर 8 दान 16 सान बैसोआव मैया 2020 मायथाइनि 20 आगस्ट खालारखालि बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।